खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आं सिनिलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ साननैसो सान सिगां महाकुम्भ मेलानि समाव गोसारनाय समाजारि बिजोङाव गोसारनाय आईआईटी बाबाखौ पुलिसा खाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। राजस्थाननि जयपुर पुलिस बिफाना आईआईटी बाबाखौ हमबाय होनना मिथिनो मोनदों। मख'नो गोनांदि आईआईटी बाबानियाव माखासे आयेन बेरेखा गान्जा आरो भां मोननायनि जाउनाव आईआईटी बाबाखौ पुलिसा खायो। गुवाहाटी नोगोरमायाव थानाय लोकप्रिय गपिनाथ बरदलै बिरखं गाथोनखौ गोदान महर होनो थांगासिनो दङ होनना खौरां मोननाय जादों। फैगौ 7 मार्चआव आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट आनजाद 2024 मायथाइनि फिथाइखौ फोसावनो रायजोनि गिबि मन्थ्रि बिथां हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावना होबाय। मख'नो गोनांदि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एग्जाम ग्रेड 3 ग्रेड 4 आनजादनि फिथाइखौ 7 मार्चआव आरो आसाम पुलिस एसआइनि आनजादनि फिथाइखौ 6 मार्चआव आरो आसाम पुलिस कनस्टेबलनि आनजादनि फिथाइखौ 12 मार्चआव फोसावना होगोन होननानै हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। आसामनि सासे 8 बोसोर बैसोनि हिन्जावसाया टेलेन्ट श'नि फैसालियाव गावनि फोथायथावै मोसानाय दिन्थिफुंनायजों ब्रिटेननि गट टेलेन्टनि बिजिरगिरिफोरखौ सोमोनांहोदों। अनलाइन शेयार खालामजानाय गावनि दिन्थिफुंनायनि मोनसे भिडिअ'आव बिनीता चेत्रीया गावखौ मुलुगनां थाखोआव सिनायथि होनो हादों आरो बादायलायनायाव देरहायोब्ला पिंक प्रिन्सेस हाउस बायनो गोसो जानायखौ फोरमायथिदों। गसाइगाव सोहोरनि रायजो राजाफोरा गोबाव समनिफ्रायनो गसाइगाव सोहोरनि गेजेरजों बोहैलांनाय मजाति दैसाखौ साखोन सिखोन खालामनांगौ होननानै सोरखारनिसिम दाबि दैखांबाय थादोंमोन। बेखौ नोजोर लाखिनानैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव गसाइगाव सोहोराव नुजाथिफैनानै मावफुंनायनि खोथा होलांदोंमोन। बे खामानिखौनो खोथा होनाय बायदियै मावफुंनो थाखाय मैयानिफ्राय जागायजेनबाय। मजाति दैसाखौ साखोन सिखोन खालामनाय हाबाफारिखौ मैया गसाइगाव नोगोरनि मासिगिरि अनिन्द बसुमतारी बिथांजों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उकिल मोसाहारि आरो मावफुं सोद्रोमा उइलसन हासदा बिथांमोना बाहागो लानानै बेखेवनानै होयो। गसाइगावनि हंसबिल गेजेर फरायसालियाव वर्ल्ड हियारिं डे फालिदों। मैया वर्ल्ड हियारिं सानमोन। मैयानि बे सानखौ मुलुगनि गुबुन गुबुन देहा फाहामसालिफोरा फालिनायजों लोगोसे गसाइगाव ब्लक प्राइमारि हेल्थ सेन्टारनि बानजायनायावबो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हंसबिल गेजेर फरायसालियावबो फालिनाय जादों। मैयानि बे सानखौ लोब्बा लाखिनानैनो खोमाखौ माबोरै साखोन सिखोनै लाखिनो नाजानांगौ बे आयदाखौ लानानै रायजो राजाफोरजों मोनसे सांग्रांथि मेलबो खुंफुंनाय जादों। गुबुन फारसेथिं बे हाबाफारिजों लोगोसे माल्टि स्पेशियलिटि मेडिकेल केम्प हाबाफारिबो खुंफुंनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। बड'लेण्ड ओनसोलाव सान्थिया फैफिनबाय दावराव दावसि गैला होननानै इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। इएम राकेश ब्रह्मआ फिसारि डिपार्टमेन्टनि गेजेरजों गसाइगाव रायजो राजाफोरनो साइकेल राननानै होदों। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सोरखारा बिटिआर ओनसोलाव सोलायहोनायनि थांखिजों गोबां रायजो राजाफोरनो आरो फालांगि खालामग्रा सुबुंफोरनो बायदि बायदि रोखोमनि मदद होनायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदियैनो मैयाबो फिसारि डिपार्टमेन्टनि गेजेरजों गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल बियाबनि गासै 100निबो बांसिन फालांगि खालामग्रा रायजो राजाफोरनो इएम राकेश ब्रह्मआ साइकेल राननानै होदों। बे हाबाफारियावनो बिथांजों लोगोसे मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया बाहागो लानानै माखासे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। चेम्पियन्स ट्रफी अडिआइआव मैया टीम इन्डियाया निउजिलेन्डखौ 44 रानजों फेजेननानै सेमि फाइनालाव जायगा आवग्रिनो हाबाय होनना खौरां मोननाय जादों। बर'नि रोंग'थि गोनां क्लासिकेल सिफुं सुगिरि रिंसार ब्रह्मआ फैगौ 23 मार्चखालि फुंनि 10 रिंगानिफ्राय 12 रिंगासिम बड' ट्रेडिशनेल अनलाइन फ्लुट वर्कशप खुंनो थियारि खालामदों। बेनिखायनो जायफोर बिथांमोना बे अनलाइन सिफुं सुनायनि मावबादायाव बाहागो लानो आरो सिफुं सुनाय सोलोंनो गोसो बिथांमोना 918473031843 मबाइल नाम्बार एबा वाट्सएपनि गेजेरजों रेजिस्ट्रेसन खालामनो हागोन होननानै फोरमायथिदों। चिरां जिल्ला रौमारि दा एनजिअनि मावख'आव बिटिआर सोरखारनि बानजायनायजों लिडारशिप
ट्रेनिं फर वुमेन इन बिटिआर हाबाफारि खुंफुंदों। हाबाफारियाव क'क्राझार लकसभा बियाबनि MP जयन्त बसुमतारी बिथाङा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लाना लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।